जों बे खेलखौ होनायनि थांखियानो जाहैबाय जोंनि हालामाव बे आबै सेन्टार ओनसोलावहाय माने गोबां गथ'फ्रा गेलेला बल गेलेला ओमफ्राय नोजोर खालामदों बलजोंबो मानसिया गोजौ थाखोआव थांनो हायो बेनिखायनो जों नोजोर खालामबाय बे फोथारावहाय जों दिनैहाय जेम्स क्लाब दानानै नैबे फुटबलखौहाय खुंफुंनो हादों बेनिखायनो आफा इसोरनि अननायाव बेयो गासैबो मोजाङै जालांजोब्बाय आरो होनायनि थांखियानो जाहैबाय जे जों गथ'फोरखौ लुखांनो हायो आरो बेबायदिनो गेलेनायाव फरायनायाव जेरावबो माने बिथिङावहाय आगबारिलाङो बेनिखायनो जों बे खेलखौ होनाय जादों ओमफ्राय जों दिनैहाय बे प्राइजखौ सिम्पोल एसेल'ब्लाबो गिबिसिन प्राइजआ 10,000 नैथि प्राइजआ 5,000 लोगोसे बेस्ट प्लेयारनो 1,000 बेस्ट किपारनो 1,000 आरो बेबायदि ट्रफि लोगोसे बेबायदिनो जोङो सिलखौ होनाय जाबाय जोङो बेबायदिनो देग्लाय मोजाङैनो खुंफुंनो हानायखाय जों आसा खालामदों नेक्स्ट बोसोराव जों होबावगोन होननानै आरो जायफोरा दिनै मोजाङै जोना थांबाय बिथांमोना लाफैफिनगोन आरो गेलेफुबावगोन आरो जों बांसिन प्राइज जोङो होनो थाखाय थामथिम जाबाय आरो बेबायदिनो जोङो फार्स्ट सेकेन्ड आरो थार्ड प्राइज जोङो रेडि खालामगोन हामबायसै नैबे जायन इंलिश मिडियाम सोलोंजानाय बादायलायनाय हाबाफारियाव न'खरा गिबि गिबियावनो आङो साफ्रोमबो रादाब नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम आङो बेलसे दख्ला दुलाराय बर' आफादनि जानानै खुलुमनायखौ जासिहरबाय दिनै नैबे समावहाय जोंनि आबै सेन्टारनि साखाथियाव थानाय जि जायन इंलिश मिडियाम फरायसालि बे फरायसालिया सेथि फुटबल टुर्नामेन्ट खुंनाय जादों बे हाबाफारियावनो जोंखौ माननि आलासि महरै दखरा आफादनिफ्राय हांख्रायहरदोंमोन बे हिसाबै आं बाहागो लाफैदों दा बे हिसाबै दिनैनि जि फुटबलनि माखासे दोहौ जों बेखौ नुनानै जोबोर गोजोननाय मोनदों जायनि जाहोनाव साखाथियाव थानाय गामिनिफ्राय गोबां रायजो राजा बिथांमोना दिनैनि जि फाइनाल गेमखौ नायनो फैदों दा बेजों लोगोसे जों बेखौ नुनानैनो जोङो बुजिनो हायोदि जोंनि एरियायावबो गोबां फुटबल मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोन दङ मानोना गोबां नैबे गेलेग्रा फोथारावहाय गोबाव समसिम गोबां खेला बेबायदि जायाखैमोन दा बे हिसाबै देग्लाय जायन इंलिश मिडियाम फरायसालिया नैबे गेमखौ खुंदों दा बे गेमनि खुंनायनि थांखियै जोङो दखरा आफाद हिसाबै बेखौनो गोजोननाय मोनदों मानोना जोंनि एरियायाव बेबायदि बादायारि गेमफोरखौ जोंनो नांगौ जायनि जाहोनाव जोंनि माखासे जि लाइमोनफ्राहाय बेबायदि गेलेनायावहाय बायदि मोजां हाबाफारियावहाय बिसोरो जि समफारि होआ बेबायदि होयैयाव जोंनियाव माखासे गाज्रि खामानिफ्रावहाय मुखुब जानायखौ जों बांसिन नुनो मोनो दा बेखायनो बेबायदि गेमफोर होयोब्ला जोंनि माखासे फैबाय थानाय इयुन जोलैनि जि लाइमोनसा फंबाय बिनानावमोनाहाय जाहाथे बैबायदि गाज्रि खामानियाव आगान होनायनिफ्राय जानगारनानै बेबायदि मोजां हाबाफारियाव मुखुब जाना थानायखौ जोङो एसेबाबो जोङो प्लास पइन्टआव जों मोननो हायो